itu nama itu bukan हाबाफारि बायदियै दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवनाय हाबाफारि दङ आरो बे बेखेवनाय हाबाफारिनि बिबाना जोंनि लकेल एमएलए रन्जित कुमार दास दंमोन बिथाङा एबसेन्ट आरो एबसेन्ट जाबाय नालाय बिथांनि जायगायाव सासे गोदान मानसिखौ सोसननांगौ जाहैदों आरो बे हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय दिपाली नार्जारी भाइस प्रेसिडेन्ट आबोफ बिथांनो बे बिबानखौ एबा गेवलां मेलखौ बेखेवना होनाय बिबानखौ होनाय जाबाय बिथांखौ लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे गेवलां मेलखौबो बेखेवनानै होफालांदों। दिनै खारिजा बिजनि मौजा गुदि बर' थुनलाइ आफादनि दाखालि थांनाय 16 नभेम्बर अक्ट'निफ्रायनो जागायनानै जाय दिनै थामथि सान बे थामथि साननि दिनै जोबथारनाय हाबाफारि गेवलां मेल बे गेवलां मेलावनो हांख्रायनानै लाबोजानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो दिनैनि बे गेवलां मेलनिनो गाहाय बुंथिगिरि हिसाबै नुजाथिफैनो हानाय मानगोनां प्रसान्त बर' दिनैनि बे गेवलां मेलावनो जर'खा आलासि हिसाबै हांख्रायनानै बायदि नुजाथिफैनो हानाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मानगोनां अनसुमै बर' बे गेवलां मेलाव नुजाथिफैनो हानाय जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि फंबाय राजेन बसुमतारी बिब्दिनो दिनैनि बे गेवलां मेलावनो आलासि महरै नुजाथिफैनो हानाय मध्य खारिजा बिजनि बड' एमइ स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि आरो मोनसे समनि खारिजा बिजनि मौजा बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि मानगोनां बलाराम दैमारि सार थिग बिदिनो नुजाथिफैबावनो हानाय सिआरसिनि लाबदांगुरि सिआरसिनि क्लास्टार मानगोनां मुस्रि सुरेश दैमारि बे मेलावनो नुजाथिफैनो हानाय सालबारि जिल्ला बिपिएफनिनो सेक्रेटारि नामाथाय मावथि मानगोनां बिथां सैतेन्द्र बरकसारि आरो आं मुंख'स्लाबनो हायै जौसाङाव जिरायनाय जोंनि बे खारिजा बिजनि ओनसोलनिनो सिङाव थानाय जोंनिनो लकेल गार्जेन बा मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन खारिजा बिजनि मौजा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो दिनैनि बे गेवलां मेलखौ सामलायलांनाय मानगोनां आफादगिरि काशिनाथ बसुमतारी बिथांनिनो नेहाथारि मानगोनां गान्धी बसुमतारीजों लोगोसे बे प्राइमारि साहित्य सभानिनो गासै नेहाथारिफोर आरो गासै लेङाइ आफादगिरिफोरजों लोगोसे बिथांमोननि मावथि सोद्रोमा नोंथांमोन आरो दिनैनि बे गेवलां मेलाव नैबे सायनासालियाव जिरायनो हानाय आंनि बयनिख्रुइबो आंगोसिन मानगोनां आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय आरो उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन आङो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होनो होननानै एक्सुवेलि आङो फैयाखैमोन आं बेहाय जायगानिनो सासे सोद्रोमा हिसाबै सुबुं हिसाबै जुदिअबा आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि होननानै
एसे सिगाङाव आंखौ मुंख'दोंब्लाबो आंबो बे ओनसोलनिनो सासे मानसि हिसाबै बा सुबुं हिसाबै आंहाबो दायित्व दं हिसाबै आङो बे मेलाव नुजाथिफैदों बिथांमोना लेंहरनाय बादियैनो नाथाय नोंथांमोननो एसेसो सिगाङाव दिनैनि मेलनि आफादगिरि बिथाङा बुंदों जे दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनो होननानै जोंनिनो सुरबक समस्तिनिनो MLA मानगोनां रन्जित दास बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन बिथाङा सफैनो हायाखै दा बिथांनि जायगायावनो आंखौ दिनै गेवलां मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै बिथांमोनहा गायसनदों दा आङो बेनि थाखायनो आं गिबियाव बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय आरो गासैबो आलासि बिथांमोननिसिम खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय दिनै खारिजाबिसनि बे बर' थुनलाइ आफादा फैयै दिनै सनाथि मायथाइ बिथांमोना थांनाय 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जिथु गायसननाय सान जोनोम सान बे जोनोम सानखौ लानानैनो लोब्बा लानानैनो दिनै बिथांमोनहा दिनैनि सानथामनि हाबाफारि लानानै दिनैनि बे गेवलां मेलखौ खुंनो थाखाय आखायाव लादों दा आं बारा गोलाव खोथा बुंनो लुगैयाखै मानो होनोबा जोंहा गोजां बोथोरनि सम साना खोब गुसुं दिनै नोंथांमोननि हांख्रायनाय बायदियै माखासे आलासिफ्रा जुदियोबा नोंथांमोनाव सफैनो हायाखैबाबो जोंहा मैखोम जायफोर नोंथांमोननि रायजो राजानि थाखाय मोनथिनो गोनांथार खोथाखौ बुंगोन बिथां माखासेयानो सफैनो हादों आं मिजिंथिदों बिथांमोननि माखासे बोसोन बिथांमोना जि बुंगोन बेखौ नोंथांमोना हयथ' गोबां रायजो राजायानो खोनासंनानै दिनैनि मेलखौ आब्रुथि गोनां खालामगोन होननानै आं आसा खालामो जोबनायाव आरोबाव खेबसेबाव आं आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनानै दिनैनि बे गेवलां मेलखौ एसेयावनो बेखेवबाय होननानै आं फोरमायनाय जाबाय गोजोन्थों बिनानाव खाथियावनो दङ बै ओंखायनो आङो बेहाय सिख्लाफोर एदावनानैसो रोजाबनाय जागोन दै दोंसे 5 मिनिटल'सो ना समा 10 मिनिट बा खुगा बैसागु मेथाइ दोंसे मोनगोन हेलौ रेडि एक्चुअली सानाव गोसोथोनाय मेथाइ रोजाबथावा सरित्रानो बिदि जाबायना आंनिया गोसोथोलायनाय मेथाइ रोजाबाबा सुखु मोना आरो बे आइ लाभ इउ सोदोबानो डेन्जारखाना ओंखायनो गोसोथोलायनाया साबसिन जागोन सानदों आङो जजोब्बाय I love ni sikrapela yesbala jia mani peknuplano momo bigera oh bai siklaya yesbala jia ranga dela nuplano bigumai lengera ambatho khom nonga khudumna abala ambatho khom nonga apliketna abala hul pensing ni pharai 1 2 3 4 hul pensing ni pharai paisa go khaya hul pensing ni pharai paisa go khaya I love music la pharai yes bala jia mani bag no plan momo bigera oh bai sikhaya yes bala jia ranga dela no plan bigumai lengera ambatho khom nonga khudumna abala ambatho khom nonga habnikebna abala full pensing ni pharai paisa go khaya full pensing ni pharai paisa go khaya kokoro
बोख्ल'नो सानो दासिम सैसिम बोरै बोख्ल'नो सानो I love new सिख्लाफोरा एसेबो लाजिया राङा देला नुब्लानो बिगुमै लेंगेरा बै सिख्लाया एसेबो लाजिया राङा देला नुब्लानो बिगुमै लेंगेरा आंबोथ' खम नङा गुबुननो होआबोला आंबोथ' खम नङा पाब्लिकनो होआबोला फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया कुकुरु कुकुरु साब्रैसो ओरैबायदि मानसिफोर दं इएम थानाय हिसाबै बुंजाया खिन्थु बुंनांगौ जाबाय आरोखि बे जोंनि गामि गाला खायसे थिखादार थाया होनब्ला बे थिखादारफोरा इएम सारमोनखौ थगायनानै गेदेर गेदेर लामानि माबा हाइ स्कुलनि ओरै थिखा लाना फैयो बिसोरो मावफुंजोबा खामानिखौ 50 लाख हरबा 25 लाखनि मावो दा 25 लाख फैसाखौ मा खालामो बिसोरो मिथिबायना रायजोफोर बे फैसा आग्लायनायखौ गावनि हिन्जावफ्राथ' ओरैनो मोजां मोजांखा समायनाखा बे हिन्जावफोरखौ थगायनानैबो गुबुन सिख्लाफोरखौ लानानै बिसोरो बिदेशआव गिदिंहोयो आरो लास्टनि अन्तरफ्रा उदै गिदिर गिदिरफ्राबो थियारि जाखा हिन्जाव मोजां खासियावबो लाब गेलेग्रा उदै गिदिर गिदिरफ्राबो थियारि जाखा हिन्जाव मोजां खासियावबो लाब गेलेग्रा महत बाबुनि जाथाया जाब्लासो महत बाबुनि जाथाया जाब्लासो बरा मोनगोन नोंसोर थियारि जाखा बरा मोनगोन नोंसोर थियारि जाखा बायलावनि सिख्लाफोरा एसेबो लाजिया मानि बेग नुब्लानो मम' बिगेरा बै सिख्लाया एसेबो लाजिया मानि बेग नुब्लानो मम' बिगेरा आंबोथ' खम नङा खाफेखेबनो होआबोला आंबोथ' खम नङा खुदुमनो होआबोला हुल पेन्सिंनिफ्राय 1 2 3 फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया फुल पेन्सिंनिफ्राय 1 2 3 फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया फुल पेन्सिंनिफ्राय फैसा दंखाया खुलुमबाय एदावबा एसे रंजाबाय दे फोरबो फालिथाय आरो 27थि बोसोरारि जथुम्मा बे सनाथि मायथाइ फोरबोनि जोबथा हाबाफारि गेवलां मेल बे मेलखौ दैदेननाय बिजनी खारिजा गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि काशीनाथ बसुमतारी बिथां बे मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय बिटिसिनि मानगोनां इएम जोंनि बयनिबो सिबिजाथाव अनसुमै खुंगुर बिथां लोगोसे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि राजेन्द्र बसुमतारी बिथां आरो बे मेलखौ बेखेवनानै होलांनाय जोंनि मेल बेखेवगिरि मेडाम लोगोसे जौसाङाव जिरायनाय गुबुन गुबुन आलासि बिथांमोन অসম সাহিত্য সভাৰ বিষয়ববীয়াসকল আৰু बे जथुम्माखौ बे सनाथि मायथाइ फोरबोखौ बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांजों लोगोसे गुबुन गासै मावथि बिथांमोन
आरो बिजनी खारिजा ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन आरो हारिमु दालाय आफादनि मावथि बिथांमोन, प्रेस मिडियानि मावथि बिथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन आफाद एबा गौथुमनिफ्राय बेहाय मदद होफैनाय आफाद आरो गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन, आं गिबियावनो नोंथांमोन बयनिबोसिम जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। उन्दै समनिफ्रायनो बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि मेथाइखौ खोनाबाय थादोंमोन आरो बोरसि दैमाखौ नुफैनायनि नायफैनायनि मोनसे हाबिलास दङमोन। दिनै आंहा जाफुंसारबाय। बोरसि दैमाखौ बारनानै दिनै खारिजा बिजनी गुदि बर' थुनलाइ आफादनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आं फैनानै मिथिदों जे बे गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव बारा बर' गामिफोर गैया, अब्लाबो जि माखासे गामिफोर दङ बे गामिनि मानसिफोरनि, बे गामिनि दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि जोबोद खौसेथि बे ओनसोलाव दङ होननानै आंखौ मिथिहोनाय जादों आरो जानो हागौ बेनिखायनो दिनै मोनसे गुदि बर' थुनलाइ आफादा, मोनसे प्राइमारि कमिटिया इसिबां गिदिर मोनसे जथुम्माखौ खुंनो हादों। बेयो जाहैबाय नोंथांमोननि खौसेथि आरो नोंथांमोननि बे गोहो बोलो बेनि नेरसोन बियो। बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि एथ' गिदिर मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे सानथामनि हाबाफारिखौ मोजाङै नोंथांमोना खुंफुंनो हादों। दा आङो बारा गोलावखौ बुंनो सानाखै। आंनि देहायाबो बारा मोजां नङा। आङो मैया हरसे डिब्रुगड़निफ्राय हान्थिनानै दिनै फुङाव गुवाहाटी मोनफैदों, बेनिफ्राय बेसिम फैदों। आं दा आरो सनितपुराव थांफिननांगोन। दा बेखिनि गेजेरावनो बर' थुनलाइ आफादनि जानानै माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायलांनांगौनि गोनांथि दं होननानै आं सानदों। थांनाय 10 नभेम्बरनिफ्राय जोंनि मावथि बिथांमोनाबो बेहाय मुखुब थानानै गोबां मेंग्लिदों जानांगौ आरो जों बयबो मिथिगौ 10 नभेम्बर साना जोंनि बर'फोरनि मोनसे जोबोद गोथार सान, बर'फोरनि गेदेर सिमां नुनायनि सान। आरो बे 10 नभेम्बर, 17 नभेम्बर आरो दिनै 18 नभेम्बर बे सानथाम नोंथांमोना जोबोद खस्थ' सहायबोबाय। आङो फार्स्टआवनो बरायजेननायनिफ्राय बुंनो सानबाय। दहाय जोंखौ जि हारिमु आफादा जोंखौ बरायनानै लाबोबाय आरो बेहाय कृष्टि मोसानानै दिन्थिफुंबाय। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आङो गोबां मिथिं बेरायबाय, गोबां मिथिं गाबाय, किन्तु दिनै मोनसे आबुं महराव आङो खेराइनि मोसानायखौ नुनो मोनबाय। बेनिखायनो आङो बे मोसागिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों, बाख्नायदों आरो फैगौ बर' थुनलाइ आफादनि जोंनि सेन्ट्रेलनि कनफारेन्सआ, मिरु आफादनि जथुम्माया अदालगुरि जिल्लानि खैराबारियाव जागोन। बेहाय मोसाहैनो थाखाय आङो बिथांमोनखौ हांख्रायनाय जाबाय। बे खारिजा बिजनी गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय बे मोसागिरि बिथांमोनखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादनि जथुम्मायाव मोसाहैनो थाखाय आं दिनै हांख्रायनाय जाबाय। बिथांमोना मोजाङै दिन्थिफुंनो हागोन होननानै आं आसा खालामदों। जोङो बर'नि सासे मुंदांखा लिरगिरि, थुनलाइगिरि आरो आसाम सरकारनि, भारत सरकारनि गोजौ थाखोनि सासे अफिसार, जोंनि समाज सिबियारि मानिनां तरेन बर', बिथाङा आथिखालाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। बिथांनि दैदेननायाव
जोङो थांनाय 2017 मायथाइयाव धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव सानजारि नोगोराव बर' थुनलाइ आफादनि बिबानखौ आजावदोंमोन आरो जोंहा दिनै बोसोरथाम जाफुंसारनाय समा सफैबाय। दा बे थांनाय बोसोरथामाव जोङो बिबान लानाय उनावनो आङो फोसावदोंमोन खौरां बिजोंनि गेजेरजों जे जोंनि मावसमाव बर' रावखौ जोङो मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै जों बाहायनो थाखाय जौगाहोनो थाखाय जों नाजागोन आरो थांनाय बे बोसोरथामनि गेजेराव जोंनि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों गिबियावनो जोंनि बर' रावखौ गुगोलनि कीबोर्डआव थिसननो हानाय जाबाय। दानिया कम्पिउटारावनो जा बा एन्ड्रइड मबाइलफोरावनो जा बर' रावजों टाइप खालामनो हानाय लिरनो हानाय खाबुखौ जों मोनबाय। बेखौ गुगोल कीबोर्ड होननानै बुङो। आरो मोनसे खाबुखौ जों दासिमबो मोननो हायाखै, बे जाहैबाय माने गुगोल कीबोर्ड ट्रेन्सलेशन। बे गुगोल कीबोर्ड ट्रेन्सलेशनाव राव सोलायनायनि खाबु थायो। जेनेबा इंराजिनि जिकुनु पेरेग्राफ मोनसे खोन्दो मोनसे जों बुजियाखै, बेखौ बर' नांगौ होननानै सुइस थुनाय लोगो लोगो बर'आव अट'मेटिक ट्रेन्सलेट जालांनाय, राव सोलायलांनाय। असमियानि बबेबा मोनसे लिरनाय बाथ्राखौ इमिडियेटलि बेखौ बर'आव नांगौ होनबानो बर'आव राव सोलायनो हानाय, मेसिनानो कम्पिउटारानो राव सोलायनानै होनाय, बेबायदि खाबुखौ जों दासिमबो मोननो हायाखै। फैबाय थानाय समाव बेखौ मोननो हायोब्ला जोंनि बर' रावा कमप्लिटलि मोनसे टेक्निकेल राव महरै जों बाहायनो हासिगोन। बेनि उनावनो जोङो भारत सरकारनि मोनसे फसंथान दं जायखौ CIIL होननानै बुंदों, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजेस। बे CIIL आ भारताव थानाय गोबां रावफोरखौ बिथांमोना गबेषणा खालामो, बिथांमोना मदद खालामो आरो बे CIIL नि भारत बानि होनाय मोनसे एप्स दङ। बेयाव जोङो बर'नि जेसेबां डिक्सनारिफोर दङ बेफोरखौ जोङो बेहाय आपल'ड खालामबाय। दायो जायखिजाया बर' सोदोब मोनसे बा इंराजिनि जिकुनु मोनसे सोदोबखौ बर'आव मिथिनोब्ला जोङो बेखौ गुगोल एप्सआव थाङोब्लानो मबाइलाव बेखौ जों बर' रावाव मोननो हायो। बा बर'नि मोजां होनाय सोदोबखौ इंलिसाव मा बुंगोन, तेलुगु भाषायाव मा बुंगोन, उरिया भाषायाव मा बुंगोन, सान्थालिफोरनि भाषायाव मा बुंगोन, बेखौ जों सुइस मोनसे थुबानो मोननो हानाय जाबाय। बेयाव दा जोङो गुगोल माने भारतबाणीनि जि एप्स, बे एप्सआव बेखौ थिसननायनि गेजेरजों जोंनि रावा दिनै हादरनाङै गोसारनो हानाय जाबाय। बिनि उनावनो जोङो थांनाय बोसोरनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जोङो इ-बुक प्रजेक्ट मोनसे जों बेखेवदों आरो बे इ-बुक प्रजेक्टनि गेजेरजों जोङो 1000सो बिजाबफोरखौ बर'जों लिरनाय 1000सो बिजाबफोरखौ बे इ-बुक प्रजेक्टआव जों आपल'ड खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बेनि गेजेरजों माने गुबुन गुबुन देश विदेशनि मानसिफ्रा जोंनि बर'नि बिजाबफोरखौ बे इ-बुकआव फैनानै फरायनो हागोन। बेहाय इ-रिडार्सफोरनि मोनसे बाहागो थागोन, इ-पारचेसिं खालामनो हागोन, माने इन्टारनेटावनो जोंनि बर' बिजाबफोरखौ गुबुन जायगानि मानसिफ्रा बायनानै फरायनो हागोन। आरो इ-भिजिटर्स थागोन, बर'आव मा मा रोखोमनि लेखा दं, मा मा बाथ्रा दं, बेफोरखौ बिथांमोना भिजिट खालामनो हागोन। आरो बेहायनो बिजाबफोरखौ दोनथुमनायनिबो मोनसे बेबस्था दङ जायखौ इ-लाइब्रेरि होननानै बुंनाय जादों।
दासिम जोङो बर' साहित्य सभाया बर' थुनलाइ आफादा जेसेबां बिजाब दासिमहालागै सेबखांनो हाबाय बे गासै बिजाबफोरखौ जोङो बे प्रजेक्टआव इ-बुक प्रजेक्टआव सोसननाय जाबाय। दा गुबुन गुबुन लिरगिरिफोरनिफ्रायबो गनायथि मोनोब्ला नोंथांमोननि ओनसोलनिबो मोजां मोजां लिरगिरिफोरनि बिजाबफोरखौ जों मोनोब्ला गनायथिखौ मोनोब्ला जों बेहाय बे इ-बुक प्रजेक्टआव दोनथुमनो हासिगोन। लोगो लोगो इन्टारनेटनि गेजेरजों मबाइलफोरनि गेजेरजों कम्पिउटारफोरनि गेजेरजों देश विदेशनि मुलुगनि मानसिफ्रा नोंथांमोननि बे बिजाबखौ फरायनो हानाय जासिगोन। आरो फैगौ जोंनि बोसोरारि जथुम्मायाव फैगोन जोंनि बोसोरारि जथुम्माया अदालगुरि जिल्लानि खैराबारियाव जानुवारि दाननि फैगोन बोसोरनि जानुवारि दाननि 20, 21 आरो 22 खालाराव जागोन। बेहाय जोङो गांसे जोबोद गोदान सिस्टेमनि साइन्टिफिक गांसे बिजाब बेखेवनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय थादों। आरो बे बिजाबा सा सानजा भारताव अकल बर' रावावनो बे गिबिसिन ओंखारसिगोन। दासिमबो असमिया भाषायावबो बेबायदि बिजाब ओंखाराखै एबा गुबुन सा सानजा भारतनि मोनबो भाषायाव बेबायदि बिजाबा ओंखाराखै। बे बिजाबखौ कटन इउनिभारसिटिनि गोदोनि कटन कलेजनि कम्पिउटार साइन्सनि सासे प्रफेसार प्राणहरि तालुकदारा बेखौ सुजुनानै होदों। बे बिजाबखौ बुंदों TTS। बिनि ओंथिया जाहैबाय टेक्स्ट टू स्पीच। थामहिनबा बे बिजाबखौ कम्पिउटाराव सोनानै होनाय लोगो लोगो माने बिनि हार्ड कपि आरो सफ्ट कपि थागोन। बेबायदि बिजाब हिसाबैबो फरायनो हागोन आरो बेखौ सफ्ट कपियाव लांनानै बे पेन ड्राइभजों सोनानै कम्पिउटारावबो फरायनो हागोन। कम्पिउटाराव बेखौ सोनाय लोगो लोगो बे बिजाबखौ जेनेबा सासे असमिया मानसिया बा सासे आमेरिकाननि मानसिया सासे लन्डननि मानसिया बेखौ बे बर'आव मा लिरनाय दं बेखौ बे जिखुनु गाव चइस खालामनाय पेराग्राफ मोनसेखौ सिलेक्ट खालामना होबानो बे सुइच थुना होबानो कम्पिउटारानो बे बिजाबखौ बर'नि फरायनानै होसिगोन आरो बिनि रिंसारथिखौ बिनि प्रनाउन्सिएसनखौ बर'आव जासिगोन आरो बेहाय लिरनायखौ बियो इंराजियाव नुलांबाय थासिगोन। थारमाने बियो बे बर'जों लिरनाय बिजाबखौ बे कम्पिउटारानो बर' रावजों बेखौ फरायनानै खोनासंहोसिगोन, साउन्डखौ होसिगोन आरो गुबुन मोनसे स्क्रिनाव बियो इंराजि रावाव बिनि मिनिङा ओंखारलांबाय थासिगोन। बेबायदि रोखोमनि बिजाब जोङो दिहुननो थांगासिनो दं जायखौ TTS बुक होननानै बुंनाय जायो। दा बे बिजाबा ओंखारोब्ला जोंनि बर' रावा आबुं महराव मोनसे गोनोखोआरि राव हिसाबैथ' सिगांनो जों गनायथि मोननो हाबाय। बे मोनसे टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै बेखौ जोङो बाहायनो हासिगोन। थामहिनबा बर' रावखौ मोनसे इलेक्ट्रनिक एबा टेक्निकेल रावनि हिसाब महरै आबुं महरखौ जों होनो हासिगोन। बिनि उनावनो जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे फोरोंगिरिफोरनि मोगा-मोगि हाबाफारि लानानै गिबियाव जोङो BTCनि मोनब्रै जिल्लानि जेसेबां इडुकेसनेल ब्लक दङ BO अफिसफोर बे मोनफ्रोमबो ब्लक अफिसफोराव जोङो सांग्रांथि मेल खुंदों। गिबि खेबनि थाखाय फोरोंगिरिफोर, एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसारफोर, गार्जेनफोर आरो बर' साहित्य सभाया जों मोगा-मोगि रायज्लायदों। बेयाव बर' फरायसा आफादखौ लेंहरदों, आबुखौबो लेंहरदों, गुबुन गासै दैदेनगिरिफोरखौबो जों बेहाय लेंहरदों। बिनि सिगाङाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मिटिंफोराव बर' थुनलाइ आफादाल' बर' बिजोंनि जेंनाखौ रायलायबाय थायोमोन। फोरोंगिरिफोरा अफिसारफोरखौ रायो, अफिसारफोरा EMफोरखौ रायखोमायो, माने बेबायदि रोखोमनि गावबा गाव जायगायाव थानानै सोंखारिलायबायल' थायोमोन। बेनिखायनो गिबि खेबनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादा बे फोरोंगिरि सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे मिटिंफोराव बे जेराव जों मिटिं खालामदों बिनि EM MLAफोर, बिनि MCLAफोर, बिनि इडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसारफोर, फोरोंगिरिफोरखौ लानानै जों मिटिं खालामदों। दे दिनै सोर बेसेबां सोरखौ सोंखारि लायो, सोरखौ दुसि लायो जोंनि प्रेजेन्सआवनो बुंदो। दा बेबायदि सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों।
मोनसे सांग्रांथि फैदों आरो बयबो ज'यैनो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो थाखाय थिरांथा लादों। आथिखालनि समाव जेरावबो बयजोंबो सावरायजानाय मोनसे आयदाया जाहैबाय बर' रावजों थाखो 12सिम फरायनो हानाय खाबुखौ जों मोनगोन ना मोना। 12 थाखोसिम 12सिम हायार सेकेन्डारि कर्ससिम बर' मिडियामखौ आपग्रेड खालामनाय जागोन ना जाया। दा बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा थांनाय बोसोर 2018 मायथाइयावनो जोङो जुलाइ मासाव जोङो आसाम सरकारजों रायलायदोंमोन। बे रायलायनायावनो थिरांथा जादोंमोन जे बर' मिडियामखौबो 12 थाखोसिम लांनाय जाथों। बेनि उनाव आरोबाव जोङो 2019 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 25 तारिखाव आसाम सरकारजों रायलायदों। बे समावबो आसाम सरकारा सिद्धांत लादों जे जोबोद गोख्रैनो खम समनि गेजेरावनो 12 थाखोसिम हायार सेकेन्डारिसिम बर' मिडियाम खालामनाय जाथों होननानै। बिनि उनाव आसाम सरकारा थांनाय एप्रिल दाननि 30 तारिखाव BTC सरकारनिसिम लाइजाम हरदों, BTCनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनिसिम लाइजाम हरदों जे BTCआव बेसेबां बर' मिडियामनि हाई स्कुलफोर दं जेराव हायार सेकेन्डारि खालामनो हायो, बेसेबां हायार सेकेन्डारि स्कुलफोर दङ जेराव बर' मिडियामखौ 12 थाखोसिम खालामनो हायो। बिनि थाखाय मोनसे रिपर्ट, बिनि मोनसे डाटा बिथांमोना गथायनानै आसाम सरकारनो होनांगौ आरो लोगोसे BTC सरकारनिफ्राय मोनसे अपिनियन बेखौ 12 थाखोसिम खालामनायाव मदद होगोन बा हेंथा गैया, अजद गैया होननानै मोनसे रिपर्ट लिरनानै हरनांसिगौ। दा बे खामानिखौनो BTCनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ थांनाय 6 मासाव मावनो हायाखैमोन। गोनो गोथो, एथ' बुरजा फोरोंगिरिफोर मोनगोन ना मोना, 12 थाखोसिम खालामनायनि उनाव आसाम सरकारा साख्रि होआबा, एपइन्टमेन्ट होआबा जोंनि गथ'फोरा मा जागोन बेबायदि सानदों। बिथांमोनाबो जातिखौ लानानैनो सानदों, माखासे खोथा बुंदों, एमप्लयेबिलिटिनि खोथा बुंदों, माबा माबि खोथा बुंदों। किन्तु जों बर' थुनलाइ आफादा बुंदों जे मोजोमसे अफिसारफोरनि थाखाय, मोजोमसे अफिसारफोर IAS ACS अफिसारफोर सोरजिनो थाखायनो जोङो बर' मिडियामखौ जोङो सेक्रिफाइस खालामनो हाया। बर'फ्रा मोनसे जाति हिसाबै थांनानै थानांगोन। जोंनि अफिसार, जोंनि लेखा गोरों मानसिबो नांगोन आरो जाति हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनो राव, थुनलाइ आरो बिजोंखौबो नांगोन। बे बेलायाव जोङो गोनो गोथो गैया, जोंनो 12 थाखोसिम नांथारगोन। जोबनायाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि जे बिथांजों सावरायनायाव बिथाङा जोंखौ बुंबाय, जागोन दे बर' थुनलाइ आफादा बुंनाय बादिनो जाथोंसै। बे बेलायाव BTCनि गोबां EMफोराबो मदद होबाय जे बर' बिजों जानांसिगौ आरो बिनि फिथाइ महरै थांनाय नभेम्बर दाननि बे मासनिनो 1 तारिखाव BTC काउन्सिलाव EC मिटिंआव EM बिथांमोना मोनसे थांखि आजावबाय जे बर' मिडियामखौ 12 थाखोसिम खालामनायाव BTCआ खुनु अजद गैया आरो आसाम सरकारा थाबैनो बेखौ मावफुंसारनांगौ होननानै बिथांमोना थांखि आजावबाय। बे बाथ्राखौ प्रेस मिटनि गेजेरजों, खौरां बिजोंनि गेजेरजों जोंखौ मिथिहोनाय जादों। दिनैनि मेलखौ बेखेवनानै होलांनाय मानगोनां आबोफनि लेङाइ आफादगिरि दिपाली नार्जारी आब', दानिसो बावै गाहाय बिबुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिलांनाय मानगोनां प्रसन्त बर' गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद, नैबे मेलावनो सेथि फारियाव जिरायनाय मानगोनां राजेन्द्र बसुमतारी नेहाथारि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो এই মঞ্চতে উপস্থিত হ'ব পৰা অসম সাহিত্য সভাৰ সমূহ বিষয়ববীয়াসকল, মোৰ MCLA কলিগ গৌতম দাস ডাঙৰীয়া, আমাৰ মাথানগুৰি সমষ্টিৰ সন্মানীয় MCLA, बे जौस्राङावनो जिरायनो हानाय मुस्रि भुबनेश्वर गयारी चेयारमेन, DCLCC चेयारमेन, जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी एक्स चेयारमेन,
TCLC चेयारमेन लोगोसे जोंनि बाक्सा जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मानगोनां आदा फलाराम दैमारि समाज सिबियारि एक्स प्रेसिडेन्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां सुरेश दैमारि CRCC लाबदांगुरि क्लास्टारनि मानगोनां आदा सैतेन्द्र बरकसारि मानगोनां बे मेलावनो नुजाफैनो हानाय जोंहा लाबदांगुरि IC बिजय दैमारि नोंथां जौस्राङाव जिरायनाय गासै मानगोनां माननि आलासि हिसाबै लिंहरजानाय गासै मानगोनां आलासि नोंथांमोन दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन मानगोनां थुनलाइ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन दिनैनि मेलाव नैबे सनाथि फोरबो फालिथाय बानजाय आफादा आंखौ लिंना लाबोनायनि थाखाय आरो बे मानखौ होनायनि थाखाय आं बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिनो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय थाबाय दिनै नैबे गेवलां मेलाव आङो बिदि गोबां खोथा बुंनांगौ बा बुंनोबो रोङा बिदि बुंनांगौ होननानै सानबावला जोंहा थुनलाइ आफादनि नेहाथारियानो गोबां मिथिनांगौ खोथाफोरखौ बुंलांखाबाय जाय मोननैसो खोथाखौ बुंनो सानदोंमोन बिथाङा बेफोर खोथाखौबो बुंलांखाबाय थेवबाबो आं बिनि सायावनो बुंदेरना फंनैसोल' बुंनानै आङो फोजोबगोन आं गोग्गानाय मोनो जोंनि बर'नि माने गोगोम मोनसे बर'नि आफाद बर' थुनलाइ आफाद बे थुनलाइ आफादा जोनोम मोनामोनबा हयथ' दिनैनि बे समाव बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मावनाय खामानि जोंनि राव थुनलाइ हारिमु बेयो बे समसिम फैनाय नङामोन आं सानो बै समाव 1922 मायथाइनि दिनैनि 10 नभेम्बर दिनाव जुदि बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनाबा दासिम जानो हागौ बर'नि जि थामोनथाय बर' राव हारिमु आसार खान्थि बियो 70-80 खोन्दोसो माने जोबस्रांबायमोन जोङो खोनादों जों नुवाखै गोदो गोदाय बर' राव रायलायनाय गावनि गामियाव रायलायनायनि बागै टाउनाव रायलायनाय मोनि बा रायलायनो लाजिनाय दख'नाखौ गाननानै माने थाङालाबासिनो जुदा माने ड्रेस सोलायनानै गानलांनाय आरो जोंनि गामिफोरावबो खायसे गामिफोराव बर' रायलायनाया जोबलांबायमोन आरो बेफोर गामिया दाबो दोङो बेफोर गामिया दाबो सम्पुर्ण बर' राव रायलायै बिदि गामि दाबो दोङो दा बिनि गिबिसिन हाबाफारिखौ मावदोंमोन आं सानो बर' थुनलाइ आफादा जोनोम जानानै जायनि थाखाय दिनै बेखिनि अबस्थायाव बर' हारि बर' थुनलाइ बर' रावा सोलिनानै दं जोबस्रांगौमोन बेयो जोंनि धोरोम जोंनि गुदि बर'नि बाथौ धोरोम बेयो जोबस्रांलांनायनि लामायाव खासैमोन बेखौ ब्रह्म धोरोमजों बाबा कालिचरन ब्रह्मआ जुदि एसे लाखिदेरामोनबा आरो बेबो जोबस्रांलांबायमोन दा बेनिखायनो जों सानो जोंनि जायफोर बर' गौथुमफोर दङ मोनसे समाव जोंहा बर' फरायसा आफादा जोनोम मोनामोनब्ला बर' फरायसा आफादा जुदि खामानि मावामोनब्ला बे अबस्थाया थानाय नङामोन दिनैनि बर'नि बे अबस्थाया थानाय नङामोन नाथाय जोंनि जायफोर बर' गौथुम दङ बिथांमोननि मावनायनि थाखायसो दिनै नैबे बर' राव बर' हारिया बेखिनिसिम जौगानो हादों आरो जों गोदो राजखान्थियाव जोङो खौसे नङामोन राजखान्थिखौ जोङो रोङामोन दिनै जोंनि ओनसोलाव जिखिनि जौगादों बेयो जोंनि राजखान्थि खौसेथि
बा राजखान्थिखौ रोंनायनि थाखायसो बेखिनिया जौगादों होननानै जोङो बयबो मिथिगौ आरो जों साननो हायो। बेनिखायनो जों खावलायोल' जाहाथे जोङो खौसेयै खामानि मावलांनो हायो। दिनै दानि जोंहा नेहाथारिया बुंनाय बायदि जोङो धोरोमावबो खौसे गैया। जोङो जेब्ला बाथौ गौथुमखौ दुलाराय बाथौ धोरोम बे बाथौ महासभाखौ दाबाय, बे समनि उनावबो गेजेर गेजेर बेले बेजे नुदों। जोंनि गोबांथार गौथुम माने जोंनि राजखान्थि आफाद बेयावबो जों गावनायखौ नुबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिनायजों लोगोसे जाखिनि हारियाव खौसेथि लाबोबाय, बे समनिफ्रायनो जोंनियाव गेजेर गेजेर जोङो गावस्रालायनायखौबो जोङो नुबोदों। धोरोमावबो जों गेजेर गेजेर गावस्रानायखौ नुदों। फरायसा आफादावबो जेब्ला जोङो बड'लेण्ड दाबिनायाव जों ओंखारफादोंमोन, बे समावबो जोंनिया बर' फरायसा आफादा खावनै जादोंमोन। PTCनि उनाव जि रायजो बिबाय, बिनि उनाव नाथाय जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव एसे खौसेथिखौ नांगोन होननानै जोंनि बर' समाजनि गेजेराव सानलायनाय फैदोंमोन। दा दिनै फैयै फैयै मोनसे समाव बर' थुनलाइ आफादनि जि नाजानाय, बर' रावखौ मोनसे गेरेमसा राव हिसाबै फोथांना लाखिनाय जि हाबाफारि, बेयो जोंहा रायजो गैयाबाबो जोङो 2003 मायथाइ जोंनि 10 फेब्रुवारि खालि जि BTC गोरोबथा जादोंमोन, बे समनिफ्राय जोङो बर' रावखौ जोङो 8थि फारियाव जोङो सोसननानै लानो हाबाय। नाथाय थेवब्लाबो जोंनि राव थुनलाइया जेसेबां जौगानांगौ बियो जोङो थोजासे होननानै बुंनो हाया। मानोना नै दानिसो नेहाथारिया बुंलांनाय बायदि जोंनि एडुकेसन पलिसिया जुदि 2020-25नि गेजेराव जायोब्लाबो जोंहा जोंनि बर' बिजोंजों फरायनाया जोङो क्लास 10 सिमल' फरायनानै मेट्रिकखौ पास खालामनो हादों। नाथाय गुबुनारि रावारि सुबुंफोरा नाथाय बिथांमोना मा क्लास 10, मा हायार सेकेन्डारि, मा डिग्रि, बिथांमोना मुलुगसोलोंसालिसिम गावनि रावजों फरायनानै बिथांमोना फरायनायाव उथ्रिसारनो हादों। जोंनि फरायनाया मेट्रिक पासनि उनाव उथ्रिसारनाया एसे खमायलांदों। जाउना जाबाय जोङो मेट्रिकसिम क्लास 10 सिमल' जोङो बर' बिजोंजों फरायनानै जोङो मेट्रिकखौ होखांनायनि उनाव जिथु हायार सेकेन्डारि लेभेलखौ जोङो इंराजि माध्यमजों फरायनानै माने आनजाद होनायाव जोंहा गोबां फरायसाफोरा एसेबाबो माने दावखोनो हाया, एसे माने फावसायनानै थानो गोनां जायो। नाथाय जों नुदों दिनै टेटआव जुदि मोजां मार्क लानानै जुदि नोङो उथ्रिसारनो हाया, टेटआव नों बाहागो लानो हाया, इउनिभारसिटि नोङो जुदि हायार सेकेन्डारि पास जानानै जुदि मोजां जुदि मार्क लायाबा दिल्ली बायदि इउनिभारसिटियाव नोङो नाम थिसननो हाया। दिनै दिल्ली बायदि इउनिभारसिटियाव नोङो गोबां साबजेक्टआव 100आव जुदि 100 नाम्बार मोनाबा नोङो नाम थिसननो हाया। गोबां इउनिभारसिटि काट अफ नाम्बारा 99, 98 बेयावसो थायो। दा जोंनि फरायसाफोरा जुदि जोंनि बर' बिजोंजों फरायनानै जुदि 12 क्लासखौ बा हायार सेकेन्डारि लेभेलखौ जुदि मोजां उथ्रिसारनो हायो, होनबानिया आं सानो मोजां फसंथान, मोजां इउनिभारसिटियाव जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोराबो नाम थिसननो खाबु जागोन। बेयो जाबाय जोंनि बयनिबो नाजानाय। जुदि एडुकेसन पलिसिया जामारोबा जोङो बयबो सांग्रांथि जानांगोन आरो जोङो साननो हायो जोंनि फोरोंगिरिफोरा जाबायदि जोङो दा फोरोङो, नाथाय बेयाव बुंनांगोन जायफोर जोंनिया टेट उथ्रिसारनानै फैदों बे फोरोंगिरिफोरा मोजाङै फोरोंनो हागोन। आं नुदों खायसे फोरोंगिरिफोर दङ जायफोर फोरोंगिरिया स्कुलावबो खम थाङो, बिथांमोना गोदान एडुकेसन पलिसि फैयोबा फरायसानिख्रुइ मोनब्रैसो बारा माने बांसिन माने मा होनो, जुदि फरायसाया फरायनायनि जुदि डाबल फरायाबा बिसोरो फरायसाफोरखौ फोरोंनो हानाय नङा। बेयाव जि पलिसि लानाय जादों बा जिखिनि आयदाजों फोरोंनो नाजानाय जादों, जुदि मोजां फोरोंगिरि नङा बियो फरायसानिख्रुइ माने डाबल ट्रिपल बे फरायनो गोनां जागोन। दा बेनिखायनो जोङो
जुदि राष्ट्रआनो जुदि बिदि नियमजों थांदोंबा जोंबो थांफानो रोंनांगोन मात्र जोंनि गेजेराव सांग्रांथिखौ जोङो लाबोनांगोन फरायसाफोरनि थाखाय आङो मोनसे माने खोथा बुंदेरनो नागिरदों दहाय जोंहा नेहाथारिया बुंनाय बायदि गुबुन जोंनि बर' आइजोफोरा फरायनानै जि अबस्था जादों आङो बे खोथाखौ बुंनो सानाखै गुबुन मोनसे बिथिङावसो माने जोंनि फरायसाफोरा मोजां फरायसा मोजां न'खरनि फरायसाफोरा मोजां स्कुल होननानै मोजां फसंथान होननानै थांनानै गोबां फाग्ला जानाय उदाहरन दोङो आंनि लोगो पाठसालायाव मोजांथार फसंथान बेयाव क्लास 6 निफ्राय दोनहरबाय मोजांथार जाथों होनना क्लास 8 आवनो बियो ड्राग्स जानानै फाग्ला बायदि जानानै बेखौ दा खेबनै आश्रमाव दोनबाय आरो दा लास्ट दाखालि पुलिसखौ हमहोनानै गुवाहाटी बायदियाव मोनसे आश्रय स्थल माने फाग्ला बायदि जानानै बेखौ दा ट्रिटमेन्ट लाबायदों दा बिदि गोबांथार दोङो आं बाराखौ मा बुंनो जोंनि मुसलपुराव बिदि गोबां जाबाय आरो बे जायगाफोरा जायफोरखौ जोङो मोजां फसंथान दोङो गुवाहाटी बायदि पाठसालाखौ बुंबा सानगोन आंखौ एसे पाठसालानि मुंखौ गाज्रि खालामनो थाखाय बुंदों होननानै सानगोन आं नाथाय जाय बिदिन्थि मोनदों बे बिदिन्थिखौ लानानैसो बुंदों जोंनि पाठसाला बरमा गुवाहाटी गोबां जायगायाव बिदि जानो हमबाय बिथांमोननिया ओरैबायदि बिदि फाग्ला गथ'फोरा मबाइल हरबानो 30 जन 40 जन गाहाम जमा जायो आरो सोरबाया जुदि मटर साइकेल बायनो हायाखैबा बै सेंग्राफोरा प्रेसार होयो बिमा बिफाफोरखौ बिदि सिन्थायबो दोङो आरो बिथांमोना ओरैबायदि माबेयावबा ज' थांनानै 20 जन 15 जन गंसे न'खरावनो साननै सानथाम थासोमनानै बिदिनो बिमा बिफाखौ थुमखिनानै जानाय जोंनियाव गोबां बिदिन्थि दोङो दिनै जोङो बाक्सा जिल्ला पुलिस प्रशासन बेजोंबो रायलायखांबाय जोङो जोंनि पार्टिनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन जोंनि BPFनि इयुथ जिथु फेडारेसन दोङो बिथांमोनजोंबो जोङो रायलायदों जों डाइरेक्ट आखाइ होआलाबासिनो जोङो थि बिदि फरायसाफोरखौ जोङो जुदि एसे मोजां लामायाव लांनो हायोबा बेनि थाखाय जोङो हाबाफारि नाजादों बेनि थाखाय खिन्थु जोङो गासैबो बिमा बिफा बा जोंनि बर' समाजानो हेफाजाब होनांगोन आं बेखौ खावलायो आङो दा बुंनो सानासै आङो खालि धोरोमनिबो एसे खोथा बुंलांनो सानदों आङो बाथौ धोरोमारि सुबुं हिसाबै जोंनियाव धोरोमावबो दहायनो बुंखादो गेजेर गेजेर एसे गावस्रालायनाय फैनो नागिरो जोंनि बिबानगिरिफोरा आं बिनिखायनो सानो बर'नि बिबानगिरिफोरा जाय दिनै जोङो NDP होनो बिथांमोननि खेत्रआवबो जादों बा गोबां आफादफोरावबो जादों जोङो रायजो राजाफोरा थिगैनो थायो नाथाय जोङो दैदेनगिरिफोरा दैदेनलाङै रावबो थाद'नाय गैयालाबासिनो गेजेर गेजेर गावनि खोथाखौनो खोनासङा लाबासिनो गेजेर गेजेर आवगायै फावसायनो रोङा आरो आवगायै नांगौ जायोबा गावस्रागोन थेवबो फावसायनाय गैया बिदि माने हाबाफारि लानायखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो नुबाय थादों नाथाय बेफोरखौ लानानैनो जानो हागौ उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बिथाङा मोनसे मोन्थोर जोंनो फोरोंदोंमोन जोंखौ बुंदोंमोन बर' रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन जोङो गोबाव सान आन्दलनखौ लांबाय थायोब्ला जोंहा गोबां खहाबो जानो हागौ बेनि थाखायनो जों गेजेर गेजेर थाद'लायनानै आगाननै फावसायनानै नांगौ जायोबा जोङो आगानसे फावसायथ'नानैबाबो जोङो ज'यै जोङो खामानि मावलांनांगोन मानोना नङाबा जोङो गेजेराव नुखाबाय जों दासिमबो जोंनि गावस्रानाया बर' गौथुमफोराव गावस्रानाया जोंहा जोबाखै जोङो नै दाखालैसो जि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया NDPनि समायसा हिसाबै लाखिबाय थायालाबासिनो बिथांमोननि समायसाखौबो जाहाथे फोजोबस्रांनो हायो बिथांमोना गोबाङानो न'खर जाबाय गोबाङानो बोरायबाय गोबाङानो माने
थैबाय गोबाङानो आजीबन जेल जाबाय बिथांमोननि समायसा हिसाबै लाखिबाय थायालाबासिनो बिथांमोननि समायसाखौ फोजोबस्रांनो थाखाय भारत सरकार आसाम सरकार चिफ मिनिस्टारजों रायलायनानै बिथांमोननि रायलायनायनि दरजाखौ बिथाङा खुलिनानै होबाय आरो जोंबो आसाबादि एनडिपिनि समयसाखौ समयसा हिसाबै लाखियालाबासिनो आलफानि समयसाखौ समयसा हिसाबै लाखियालाबासिनो जाहाथे जोंनिनो रायजोनि समयसा हिसाबै जाहाथे जोङो फोजोबस्रांनो हागोन बेखौ जोङो पार्टि हिसाबै लानाय जादों आरो जों नुबाय गावस्रायनाया जोंनिया जोबनो गैला एनडिपिआ दिनै गावस्राय मोनब्रै खोलोबाव गावस्राबाय थेवबो जों बुंदों बयबो खौसे जानांगोन जोंनि हारिनि गासैबो गौथुमफोरानो खौसे जानांगोन जोङो राजखान्थियाव खौसे जानो रोंनांगोन आरो जों नुदों जोङो ज' जानानै दिनै रायलायनायाव जुदि धीरेन बर'आ आवगायग्रोदोंबाबो गासैबो गौथुमफोरानो जोङो ज' जानांगोन आरो जों नुदों डिमा हासावनि जिथु सुक्ति बिथांमोनाबो मोनसे समाव गावस्रादोंमोन नाथाय सुक्तिनि समाव बिथांमोनाबो जयैनो सुक्ति खालामनो हादोंमोन आरो खौसेयैनो बिथांमोनाबो साइन होनो हादोंमोन आं बिनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि फैया भुल सानलायनाय फैया आङो मोनसे खेंफोरथि होनो नागिरदों जोंहा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारिया बुंखालांबाय थेवबो जोङो दाख्लै बिटिसिनि 5 तारिखआव जोंनि बिटिसि माने एसेम्ब्लियाव जोङो केबिनेट जोंनि सिटिं जादोंमोन हाग्रामा महिलारि डिपुटि चिफ गासैबो इएमफोरखौ लानानै जोङो मोनसे बर' थुनलाइ आफादाबो बुंदोंमोन गोबां बर' गौथुमफोराबो बुंदोंमोन आरो जोंबो फोथायो